गोबाङानो पुलिस बिफानाव अफिसार रेंकआव साख्रि मावनो लुबैयो। अफिसार रेंकआव थानानै एबा मोनसे गोजौ पदआव थानानै साख्रि मावनायनि मजायानो आलादा। नाथाय बेफोरखौ मोननायाबो गोरलै नङा। पुलिस बिफानाव मोनसे पस्ट दङ, DSP, डेपुटि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस। बेयो इन्सपेक्टरनिख्रुइ जौसिन रेंकनि मोनसे पस्ट। लोगोफोर, दिनैनि टपिकआ जादों DSP, डेपुटि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस। माबोरै आसाम पुलिस बिफानाव DSP साख्रि मोननो हायो? DSP जानो थाखाय मा एग्जाम होनांगौ? बेसे फरायनाय जानांगौ? गासै डिटेल्सखौ बे भिडिअ'आव आं नोंथांमोननो फोरमायगोन। भिडिअ'खौ जागायनायनि सिगां मोनसे फिसा रिक्वेस्ट, आं नोंथांमोननि थाखाय माबायदि भिडिअ' लाबोनांगौ, आंनि भिडिअ'आ माबायदि जानांगौ, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव आंनि थाखाय मोनसे बेसेन गोसा बोसोन लिरनानै गालां। मानोना आं एक्सपार्ट नङा, आं जास्ट कन्टेन्ट क्रिएशन खालामनो सोलोंगासिनो दं, बेखायनो आइ निड युवर हेल्प। नोंथांमोननि गोसो बायदियै आंनि थाखाय मोनसे बेसेन गोनां बोसोन कमेन्ट बक्सआव लिरनानै गालां। आंनि बेफोरबायदि भिडिअ'जों सोरबा मिथिथारि फरायसाया 1% मिथिब्लाबो आंहा बेवहायनो गोजोननाय दं आरो आंनि थांखिया बेनो। पुलिस बिफाननि जायखिजाया साख्रियानो जोंनि समाजाव बयजोंबो मोजां मोनजानाय साख्रि। पुलिस बिफानाव साख्रि मावग्रा सुबुंखौ जोंनि समाजाव मान सन्मान होयो, बयबो अनसायो। बिथांमोननि सेलारियाबो जोबोर गोबां जायो। गोबां लाइमोनफोरा आसाम पुलिसनि DSP जानो गोसो, डेपुटि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस जानो गोसो। नाथाय गोबाङानो मिथिया DSP माबोरै जायो, माबोरै DSP जानो हायो, मा एग्जाम होनांगौ, बेसे फरायनाय जानांगौ, हाइट सेस बेसेबां नांगौ। बेफोरखौ सासे बिजाथि एबा फरायसाया सिगाङावनो मिथिनानै थाखायोब्ला बेनि थाखाय प्रिपारेसन खालामनो गोरलै जायो, थुलुंगा मोनो आरो समजों लोगोसे बेफोर आनजादनि थाखाय थियारि जानो हायो एबा रेडि जानो हायो। थांखिखौ लानायनि उनाव जुदि बे लामाखौ मिथियाब्ला बे थांखिया माब्लाबाबो जाफुंनानै फैया। आसाम पुलिसाव DSP जानायनि मोननै लामा दङ। बेनिनो मोनसेया डाइरेक्ट एग्जाम होनानै DSP जानाय आरो गुबुन मोनसेया प्रमोसन। आं बेवहाय प्रमोसननि बाथ्राखौ बुंनाय नङा। आसाम पुलिसाव DSP जानायनि मोनसेल' गोरलै राहाया जादों APSCनि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जाम होनानै बेखौ पास जानानै DSP जानाय। बेनो मोनसेल' गोरलैसिन राहा। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन APSCआ बोसोरफ्रोमबो कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जाम खुङो। बे एग्जामनि थ्रुयै सिभिल सार्भिस, आसाम पुलिस सार्भिस, आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ सार्भिस बायदि बायदि प्राय 20निबो बांसिन रोखोमनि साख्रियाव थिसनथाइ होयो एबा रिक्रुटमेन्ट होयो। जायफोर आसाम पुलिस सार्भिसाव पास जायो बिथांमोना ट्रेनिं जोबखांनायनि उनाव गुबुन गुबुन जायगायाव DSP, डेपुटि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस महरै पस्टिं मोनो। बेखायनो जायफोर DSP जानो गोसो बिथांमोना APSC कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौ टारगेट खालामनाया गोनांथार। APSC कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामनि बाथ्रा बुङोब्ला बे एग्जामनि सोमोन्दै नोंथांमोना फ्राय मिथिखायो जानांगौ। APSC कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामा गासै मोनथाम स्टेजाव जायो, प्रिलिमिनारि, मेन्स आरो भाइभा। प्रिलिमिनारि मेन्स आनजादनि थाखाय आलादा आलादा पेपार सिलेबास दङ। बेफोरखौ नोंथांमोना APSCनि अफिसियेल वेबसाइटआव मोननो हागोन आरो बेफोरनि सायाव इउटुबाव गोबां एभेलेबल भिडिअ सर्सफोर दङ, नोंथांमोना नायना लानो हागोन। DSP जानो थाखाय एबा APSC आनजाद होनो थाखाय, जिहेतु APSC आनजाद होनानैसो थोंजों DSP जानो हायो, जिहेतु APSCनि बाथ्राखौनो बेवहाय बुंनांगोन। APSC आनजाद होनो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया गनायजानाय कलेज, इनस्टिट्यूट, इउनिभार्सिटिनिफ्राय जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएसन पास जानाय जाब्लानो जायो। बैसोआ 21 निफ्राय 38 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन। SC STआ 5 बोसोर एज रिलेक्सेसन मोनो, जिहेतु 43 बोसोर बैसोसिमनि मानसियाबो बे APSC कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जाम आनजादखौ होनो हागोन। OBC MOBC केटेगरिनि बिजाथिया 41 बोसोर बैसोसिम बेखौ होनो हागोन। मोनसे खोथाखौ मिथिनाया गोनांदि पुलिस बिफाननि रिक्रुटमेन्टआव जेब्लाबो सासे बिजाथिनि हाइट सेस आरो फिजिकेलखौ नायनाय जायो। फिजिकेलि मेन्टेलि फिट थानाया गोनां आरो पुलिस बिफाननि गासै रिक्रुटमेन्टआवनो बेफोरखौ टेस्ट खालामनाय जायो, अर्थात फिजिकेल टेस्ट आरो मेडिकेल टेस्ट लानाय जायो। माखासे सर्सनिफ्राय मोन्थिनाय बादिब्ला DSPआवबो बेफोर टेस्टखौ लानाय जायो। मोन्थिनाय बादिब्ला DSP जानो थाखाय सासे जेनेरेल, OBC MOBC SC केटेगरिनि हौवासा बिजाथिया प्राय 162.56 सेन्टिमिटार गोजौ जानो नांगौ आरो हिन्जावसाफ्रा प्राय 154.94 सेन्टिमिटार गोजौ जानो नांगौ एबा हाइट थानो नांगौ आरो ST केटेगरिनि हौवासा बिजाथिनि हाइटआ प्राय 160.02 सेन्टिमिटार जानो नांगौ आरो हिन्जावसाफोरनिया हाइटआ प्राय 152.40 सेन्टिमिटार जानो नांगौ। हौवासाफोरनि सेसआ नर्मेलाव 80 सेन्टिमिटार आरो एक्सपान्ड खालामोब्ला 85 सेन्टिमिटार जानो नांगौ, एकर्डिं टु माखासे सर्सआव फोरमायनाय बायदिब्ला। माबोरै DSP जानो हायो बेनि रड मेपखौ गुसुङै फोरमायनांगौब्ला, DSP जानो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया ग्रेजुएसनाव पास जानाय जानांगोन। APSCआ खुंनाय कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जाम, बे आनजादखौ APS आसाम पुलिस सार्भिस प्रेफारेन्स लानानै मोजां रेंक लानानै पास जानो नांगोन आरो APS एबा DSP जानो थाखाय जि एसेन्शियेल क्राइटेरिया नांगौ
बैफोर थानांगोन। जेरै फिजिकेलि मेन्टेलि फिट थानो नांगोन, हाइट सेस नांगौ जखानि थानो नांगोन, बेराम आजार गैयै जानो नांगोन, अब्लासो सासे सुबुङा आसाम पुलिसाव DSP जानो हायो। जायफोर फरायसाफ्रा फैबाय थानाय समाव DSP जानो गोसो बिथांमोना दानिफ्रायनो टारगेट खालाम, मोजाङै स्टाडि खालाम। बेफोर आनजादा 2 दान 3 दान फरायब्रबनानै पास खालामनो हानाय आनजाद नङा, मानोना बेनि सिलेबासा जोबोर गुवार। बबे खनानिफ्राय माबायदि सोंथि फैगोन बेखौ रावबो बुंनो हाया। गुबुन फारसेथिं कम्पिटिशना दानि दिनाव जोबोर हाइ, इयुनाव आरो कम्पिटिशना बांबावगोन। बेखायनो गोलाव समनिफ्रायनो बेनि थाखाय स्टाडि खालामनांगौ। जाय मोजाङै स्टाडि खालामो, जाय थांखिखौ मोननो थाखाय नांथाब नाजायो, बिसोरबायदि सुबुङासो थांखियाव जाफुंसार जानो हायो।